सोर मोजां गोथाव मोनो खिन्थाहरलाय कमेन्टआव आं गोथाव मोनो आरोना लोगोफोर टमेट' फिसा खादो माबाखौनो भिडिअखौनो अल डिलेट खालामना लाफांदो आरोना हाबा जायैनि सिगाङाव दङमोन आं दिल्लीयाव ओंखामखौ जानोसै दायो जाना लानोसै लोगो हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आंनि जास्ट दासो थांदों ना लोगोफोर खर'बो थुदोंमोन आरोना दिनै फुंनिफ्राय अखा सिजा खर' सादों जोंखौ ओमफ्राय लोगोफोर आङो मैया मा जादों जा रागाबो जोंदो दुखुबो जादों आरोना आङो मानो होनब्ला मैया आङो गासै आंनि मबाइल आङो भिडिअ बानायबाय थानायाव मेम'रिया फुल जाना दंमोन मबाइलनिया ओमफ्राय आं बिदिनो हाखु दाखु माबाखौनो भिडिअखौनो अल डिलेट खालामना लाफांदों आरोना भिडिअ बानायबाय थानायाव स्पेसा मबाइलना भिडिअ फुल माबाया मेम'रिया फुल जाना होनायाव बिदिनो हाखु दाखुनो मबाइलखौ माबाखौ भिडिअखौनो दानफ्लांजोबना लाबाय आरोना ओमफ्राय आङो जा रागाबो जोंदों आरोना दुखुबो जादों जा मोजां माने जा भिडिअ दंमोन आरोना आङो दिल्लीयाव जेराव गिदिङो बेयावनो आङो बेखौनो मोनसेबाबो जिखुनु आरो फिसा भिडिअ बानायना दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय लेपटपावबो दोनथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय जेरावबो दोनथ'वाखैमोन मबाइलावनो दोनदोंमोन आरोना ओमफ्राय गासै डिलेट जाजोबखादों आरोना मोनसेबो थाखायाखै ओमफ्राय आङो जा नागिरदों भिडिअ मखारखो होनानै मोनसेबो थाखादिया भिडिअआनो गासै डिलेट जालांजोबखादों आरोना जा मोजां माने आंनि थाखाय मोजांमोन आरोना मेम'रिसमोन आरोना ओमफ्राय दासो आं बिदिनो मोनसे मोननै इउटुबाव दासो भिडिअ होलांदोंमोन आरोना आङो 3 बोसोर 4 बोसोर आङो 3 बोसोरसो कमप्लिट 3 बोसोर 4 बोसोर आं दिल्लीयाव थाहैबाय आं बिदिनो जेराव गिदिङोथ' बेयावथ' भिडिअ बानायना दोनखायोमोन आरोना आङो मोनसेबाबो भिडिअ होआखैमोन आरोना आरो भिडिअ बानायना थानाय दोनखायोमोन आपल'ड खालामाखैल'सोमोन आङो इडिट खालामना दोनखाबायमोन बेबो सेस डिलेट जाजोब्बाय आरोना ओमफ्राय मोनसेबो दोनखायाखै आरोना आङो मैयायो ओरैबायदि रागा जोंदों आरोना मैयायो जेनेबा आं थान्दाखाय भिडिअ बानायदोंमोन आरोना मैयायो बिदिनो फुल जाना मेम'रिया भिडिअ बानाय जादिया बिदिनो गाव भिडिअ बानायनो थाखाय उखाम दानफ्लांजोबना लाबाय आरोना आङो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांनो सानदों आं जि हायो सेयार खालामलांनोसै दानि सानजौफुनि ओंखाम संनो जालायबाय आरो जालाय संनाय आरोना ओमफ्राय जा बरा उन्दुना जा खेबसे ओमफ्राय मिरामिस जागोन आरोना आंनिया बयलार जायै स्किनाबो सेस माननाय जादों आरोना स्किन माननाय जादों आंनिया बयलार जायै इनफेकसन जादों खोमा मानसि आरोना आं बयलारखौ गाहाम मोननानै सानफ्रोमबो जायोमोन आरो मालाबा जायोमोन आरोना गामियाव मोनो नालाय ओमफ्राय बांसिन लायनाय जायोमोन आरोना ओमफ्राय दा आं जाथ'वा आरोना बेदरखौ संजालायसिगोन फुंनि ओमफ्राय मैया जा गोसा गोलैदों आरो आङो सेख्लायाव अखा हानायाव फिस्लायनानै माने मैया दोलामादों आरोना मैया दोलामादों आरोना खाथियाव माबा जाखानाय बिदिनो जादोंमोन आरोना भिडिअखौ आङो जि हामा नांदों दाना लाफ्लांनानै आरोना मायाव मोनबावगोन आं बे भिडिअखौ मोननायाथ' गानगोना गाना नोंथांमोना अग्रं दख'ना गाननो मोजां मोनो ना मोना आंथ' मोजां मोनो आरोना न'आव थाबा आरोना खानाय मोजाङानो आङो दाबो लोगोफोर आं खानायखौ एगारनानै लानो हाया आरो मालाबाबो आङो दसेनो माबा जायो खाथुमासो हिसाब बिदिसो लाखायो आरो आङो बांसिनानो आरोना मानोबा एगारनो हाया आरोना खानायखौ लोगोफोर सबाइ मैगं संनो नागिरदों आङो सबाइ मैगं संनो दायो अखा हायानो हाबाय थादों आरोना संनो नांदों आंखौ लाग्रोनो लागासिनो सोमना दोनदोंमोन आरो आं बेखौ मैया बेयावनो गोलैदों आरोना आं सेख्लायाव साहा फुदुंगासिनो आङो बिदिनो सबाइ मैगं संगासिनो आरोना फेन जायो आरोना सबाइ मैगं संबा खारै आलुबो दं आंना गारनांगोन बेखौ गारनांगौ सेवजि जाबाय गोथावनो मोनबाय लोगोफोर दा भाजायाव जासिगोन आरो sama dengan eunise biasalah ayo belum
सानैल' सयाबिन गैया मानसि आरोना आं जानो मोनसे सयाबिन आलु बेखौ गोब्राब मोनो संगासिनो आरोना दा टमेट' फिसा खानो थांनाय जोङो टमेट' फिसा सासे आबिलानाव खानो थांनो नागिरदों जों दायो आं दा ओंखामखौ संखांबाय दायो जाखासिगोन आरोना एसा जिं खांख्राय मोनसिगोन दा खायसानै ना खांख्राय आरो जानो सानैयावनो मोनसिदोंमोन मायाव जा गोथाव जागोन दा बाथोन बिसिनिया दुब्लि खाथि नालाय जानियावबो जाहैलानाव मोनो र' नै थांगासिनो सोरना खुसिया सोर खुसिया लायनो होनदों मोनदाबो टमेट' फिसा खानो फैदो जों नै बिसोर गाबावजोब्बाय बाथोन जाना थाबाय फिसा फिसायानो समा गिदिर गिदिर संसैलाय ओइ लिबाय गिदिर गिदिर जाबाबा लानामोन मोना दोङो खोरिलांजोब रावबो जाया लाबोथाराखैसो न'निखौ थ' लाना फैनांगौ र' नोंसाबो फान्थाव मोनजायाखैना दाख्लै बिबिलानो थाइनो हरबाय गाबोन थाइनो हरबाय निया खाबाय थादों जादु दे लोगोफोर टमेट' फिसा खादो खुचिया माबा खाराखसो नुदों एसे थांग्रोबाय अखा सान्दुं नायबा मोजां जागोन खानो बाथोन जागासे जाबाय दे एबार पटिखौ खिचिनि आं दय आखाइ आन्था नुदोंलै लाइट जाबाय दा हरना लाइट जाबाय माबा गोजाननिफ्राय थानांगौमोन ना सरकारनि दै लोगोफोर सरकारनि दै हरनि 7:00 जाबाय आरोना टमेट' फिसा लाना फैबाय आरो सयाबिन ओरैनो संनाय सानदुं जायाखै जानोसै आरो आं मोना जुखाबाय बुरजासोबाय आरोना बुरजाबाय आरोना Yang itu ya, serius deh. Jangan sih dah. Mana sih makan dulu yang bisa kemana? ओंखामखौ जानोसै दायो जाना लानोसै लोगोफोर जानायखौ देखायफिननो हानाय नंलिया आङो मोनाबो जाबाय लाइटबो गैया न'आवबो दा हाबैनो बादां लाइट लायनो दा ओंखामखौ जाना लाग्रोसै सयाबिन आलु ओमफ्राय सबाइ आरोना ओरैनो गोजा संनाय खारै सबाइ खारै जानोसै आरो दायो आङो गोथावनो बिदिनो दै गुदुंजों र' जानोसै आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदों नै गोथाव जानोसै आरोना आङो ओंखाम लाबाय गायनोसै आरो आं सायाव लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै आङो दा हरबो जाबाय लाइटआबो आंनि हामा जाजोबदों दा न'निया दा फाहामनो मानसि फैगोन आरोना माला फैगोनथाय आरो साननै नेनो होदों आंखौ दिनैनि भिडिअआ मोजांबाबो मोजाङानो जायासै आरोना बानायनाया बिदिनो भिडिअखौनो बानायजोबना आङो लाजोबनो हायाखैना ससे मानसि ओरै फैनो होदोंमोन ओमफ्राय आरो बिदिनो दानि मोना टमेट' फिसा खानो थांबाय जालाबबाय ओंखाम जाबाय ओमफ्रायहाय दायो 8:30 जाबाय आरोना हरनि 8:30 जाबाय फैगोरखौना हरनि 8:30 जाबाय ओमफ्राय दा उन्दुनो सम जाबाय आरोना मोखांखौ सुना लाबाय फ्रेसबो जाबाय लाइटआबो हामा जाथारदों बिदिनो एकदमबारे माबा क्लाब क्लिजों थादों मोनसे मोननैथ' जोंखायाखै खैथा लाइट दं आं रुमाव 1 2 3 4 5 8 लाइट दं आरोना रुमाव 8 लाइट दङ बिनिनो मोनब्रै हामा जादों आरोना मोनब्रै हामा जादों बेबो क्लाब क्लिप जादों मोनसेया लोगोफोर नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनांगोन आरो नोंथांमोन सोर एम्फौ जायो आरे माबा अबे हादलि अरजों गामोनि
सोर सोर एम्बु जायो लोगोफोर नोंथांमोना सोर सोर एम्बु जानो गोथाव मोनो खिन्थाहरलाय कमेन्टआव आं गोथाव मोनो आरोना आङो 2 बोसोर 3 बोसोर जाबाय आरो एम्बु मोनजायैया आगोल जायोमोन आरोना गोथाव मोनोमोन आङो नोंथांमोना गोथाव मोनगोन ना मोना कमेन्ट खालामना खिन्थाहरलाय आंनो सोर सोर जायो बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बेखिनियाव दोनथ'नोसै आं भिडिअखौ हरबो जाबाय नालाय उन्दुनो जाबाय दा अखासो फैसिगोन आरोना दा अखा फैथ' आरोना दसे हाफि गुरुना भिडिअ खालामनो होआ आंखौ नोङो आरो आंनाथ' नोंथांमोन शेयार खालामखाबाय आङो आंनिया मा जादों मबाइल माने भिडिअआ जास्ट डिलेट जाबाय आरोना आं जा मोजां भिडिअ बानायना दोनदोंमोन आरोना आङो आपल'डसो खालामाखैमोन दिल्लीयाव आङो 3 बोसोर कमप्लिटलि 3 बोसोरखौनो हमना ला 3 बोसोर हाबखौनो हमना ला फार्स्ट लकडाउन जाजेननायनिफ्रायनो आं दिल्लीयाव दङमोन आरोना हाबा जायैनि सिगाङाव दङमोन आं दिल्लीयाव बिदिनो बहुत भिडिअ दङमोन आरोना आंनिया बिराद गैला आरोना भिडिअफोरा मोनसेबो भिडिअ थाखादि आरोना आङो जेब्ला आङो लाखिना दोनदोंमोन आरोना आङो दाना भिडिअ सर्टनो खिन्थु लेपटपावबो दोनाखैमोन आरोना आं मबाइलावनो दोनदोंमोन आं भिडिअफोरखौ दायो ओमफ्राय भिडिअआनो मोनसेबो गैला आरोना आंनिया दुखु जादों रागा जोंनो गावखौनो मा खालामगोन मागोन ओइ आरे कौन मा खालामनो उपाय गैया लोगोफोर भिडिअ इडिटबो खालामनो दंखायोमोन मोननै आपल'ड खालामनोसो दंमोन जेब्ला दिल्लीयाव दांनि बेफोरनिखौ इडिट खालामाखैमोन आरोना मोजां जाहैयाव जाहैनाय रेस्टुरेन्टआव जाहैनाय बेरायनाय बायदिसिना बिदिनो दंसैमोन आरोना आंनि भिडिअआ खिन्थु दा मा मोनबावनो बेखिनि भिडिअखौ नांगौबाबो दाथ' आङो जा थांनो बाबाय आरोना दिल्लीयाव थाहैनो बासियो आरोना आं दा गामियावल'सो थानो लुगैयो आरो दा बिराद बाखाबाय आरो आङो बरिं मोनो आरोना दिल्ली थाहैनो लोगोफोर आङो फुख्रि थालिया बेखिनियाव दोनथ'नोसै भिडिअखौ फुख्रि खालामहैयोना बाय बाय लोगोफोर फेनबो होना लादों आङो दा गोसा खोनासिगोन साउन्डखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम सोर एम्बु जायो खिन्थाहर आरो आंनो सोर गोथाव मोनो ना मोना खिन्थाहर दा एम्बु जानायनि सम आरोना मानसिफ्रा जासोयो आरोना मबाइलफोरावसो नुसैयो आरोना आङो हले 3 बोसोरसो जाहैखाय बोरै मोनबाय आरोना नोंथांमोना खिन्थाहर सोर जायो बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय